खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 14 अक्ट'बर 2025 मायथाइ एबा 27 आसिन दान 1432 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना फोथायथि आरो थुलुंगाजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'नि फिथाइखौ मोनगोन आरो गोजौ मावख'गिरिफोरा नोंथांखौ बाख्नायगोन। फालांगियाव गोदान रादाय खानायनि जाथावना दं। नखराव गोरोबलायनायखौ लाखिगोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनायनि जिउआव रमान्सआ बांगोन। सावस्रिया मोजां थागोन। दावबायनाया मुलाम्फा लाबोनो हागौ। मोनसे गोजाम बिथांखिनि खामानिखौ जागायफिन्नायनि बेयो मोनसे मोजां सम। बेलासि समाव सानस्लाबनो हायै मुलाम्फा जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनैनि साना रांखान्थियाव मोजां जागोन। नोंथाङा गोदान खामानिफोराव जाफुंसार जागोन। खामानि थिलियाव लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। नखराव अननाय आरो गोजोननि आबहावा थागोन। नोंसोर गावनि जिउनि लोगोरिजों मोजां सम मोनगोन। नोंथाङा लोगोफोरजों माखासे रंजाथाव बुब्लिफोर थानो हागौ। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि गियानआ थालांनाय हाबाफोरखौ फोजोबनायाव मदद होगोन। माबा मोनसे मोजां खौरां मोननाया नोंथांखौ खुसि लाखिगोन। खरसानि सायाव नोजोर लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि सोरजिलु सानस्रिनिफ्राय मुलाम्फा जागोन। खामानियाव मासि जौगाहोनाय एबा सिनायथि मोननायनि जाथावना थायो। फालांगियाव गोदान खाबु मोनगोन। नखराव गावजों गाव अनलायनाया बांगोन। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि दिना मोजां जागोन। सावस्रिया गाहामै थागोन। सांग्रां जा जाहाथे जेबो थिरांथाया गोख्रै लानो नाङा। नोंथाङा गोदान लोगोफोर बानायगोन जाय इयुनाव खामानि गोनां जागोन। नोंथांनि बिबुंथिजों सुबुंफोरा गोहोम गोग्लैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो आरो निला गाब। कर्क राशि। दिनै गोदान मिजिंजों बुंफबनाय जागोन। खामानि थिलियाव बिबानफोरा बांगोन नाथाय नोंथाङा बेफोरखौ मोजाङै सामलायगोन। नखराव गोजोन थागोन। सासे लोगोजों सानस्लाबनो हायै लोगो हमज्लायनाया गोजोनथाव जागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि हालोदआ गोख्रों जागोन। गथ'साफोरनिफ्राय मोजां खौरां फैगोन। नोंथाङा गोसोआरि गोजोन मोनगोन। न'आव मोनसे मोजां आबहावा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों मुक्ता गुफुर गाब। सिंह राशि। दिनैनि साना जाफुंसार जागोन। नोंथांनि खामानिफोराव गोख्रैथि थागोन। नोंथांनि साख्रियाव दावगानायनि मिजिं दं। फालांगिरिफोरनि थाखाय मोनसे गोदान गोरोबथाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव माबा मोनसे मोजां जाथायनि सोमोन्दै सावरायनो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। गावजों गाव फोथायनाय आरो गोसो बोनो हानाय गोहोआनो नोंनि देरसिन गोहो जागोन। मोनाबिलियाव नोंथाङा सोरबा सासे जर'खा सुबुंखौ लोगो हमनो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फानि मिजिं दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों सनानि गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि फिथाइखौ मोनगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव गोदान बिबानफोर मोनगोन। फालांगियाव सिगांनि रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया मोजां जागोन। फरायसाफोरा मोजां जाफुंसारनाय मोनगोन। नोंथांनि मोजां नोजोरजों बयबो गोहोम गोग्लैगोन। गुबुनखौ मदद खालामनाया नोंथांनि गोसोआव गोजोननाय लाबोगोन। नोंथाङा सासे बैसोगोरानिफ्राय लामा दिन्थिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों रुपा बादि गाब। तुला राशि दिनै गोजोननायजों बुंफबनाय जागोन। खामानियाव दावगानायनि मिजिं दं। फालांगिया बांनायनि जाथावना दं। सोमोन्दोफोरा गोख्रों जागोन। नखरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। गोदान लोगोफोर सोरजिनो हागौ। सावस्रियाव जौगानायनि नेरसोन नुनो मोनो। सासे गोनां सुबुंखौ लोगो हमज्लायनाया मुलाम्फा जागोन। न'नि आबहावाया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें निला गाब। वृश्चिक राशि दिनै गावनि गोजाम खामानिखौ बिजिरना नायफिन आरो गोदान बिथांखि ला। नोंथांनि जिउ राहायारि जिउआव मोजां फिथाइ नुनो मोनगोन। नखराव गोजोन थागोन। नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया गाहामै थागोन। गोदान मानसिफोरजों सोमोन्दो लाखिनायनि मिजिं दं। खाफालआ नोंथांनि फारसे थागोन। मोनाबिलियाव ध्यान एबा सिबिनाय रोजाबनायाव सम हगारनाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा आरो कमला गाब। धनु राशि दिनै नोंथांनि गोसोआ बांगोन। नोंथांनि खामानियाव नोंथांनि हाबाखौ बाख्नायनाय जागोन। फालांगियाव मुलाम्फा आरो दावगानायनि मिजिं दं। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों मोजां रायज्लायगोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। नोंथाङा मोनसे गोनांथार सानथांखिनि सायाव खामानि मावनो जागायनो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। साननि जोबनाय समा गोजोनथाव खौरांजों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजों गोमो गाब। मकर राशि दिनैनि साना खस्थ' आरो जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि जिउ राहायारि जिउआव गोदान खाबुफोर सोमजिगोन। फालांगियाव गोदान रां थिसननाया मुलाम्फा लाबोगोन। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। सावस्रिया मोजां जागोन। गोजाम लोगोखौ लोगो हमज्लायनाया गोसोआरि गोजोननाय लाबोगोन। माखासे आद्रा थालांनाय हाबाफोरखौ फोजोबनायनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों मै आरो गुफुर गाब। कुम्भ राशि दिनै खाफालआ नोंथांनि फारसे थागोन। नोंथाङा खामानियाव बाख्नायनाय मोनगोन। फालांगियाव जौगागोन। नखराव अननाय थागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। बे साना फरायसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। दावबायनायनि खाबुफोर दं। मोनाबिलियाव मोजां मोनग्राफोरजों सम हगारनाया नोंथांखौ खुसि खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला। खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि दिनैनि साना मोजां जागोन। खामानियाव जाफुंसार जागोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। सावस्रिया मोजां जागोन। दावबायनायनि मोनसे खाबु मोननो हागौ। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोथौसिन जागोन। फोथायथिजों बुंफबनाय था आरो साननानै थिरांथा ला। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव सानसेनि फानजामुथि नायनो मोजां मोनोब्ला सानसेनि फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।